साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB cartoon चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अल आव थुनानै हो, जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। बिफा, दिनै हरावलाय सोर बोरमा गावथारबाय थानाय जोंनि न' सेरावलाय हा? जानोलै मोनथिया, सोर हारामजादा मोनथाय बिसोरलाय बमा गावफैबाय थादों। साला कालि फुजायानो जायाखै, जोंनि न' सेरावसो बमा गावफैबाय थादों। सोर हिंसामोन बिसोरलाय? बिराद रागा जोंदोंमोन आंबो। सोर जानो, बे नारखोमोननि आखल जाखागोन बि। ओरैनोबा नारखोआ आंनि फिसाजोखौ फसायसो गारोनो, बिबाय थायोनो, लामा सामा डिस्टार्ब खालामबाय थायोनो। बेखायसो बे बमा गावफैयाखैथ' जोंहानाव। बे थेफ्राफ्रा गोसोमसिनखौनो आं खि बिजामादै फसायगोन, नाङा माथोहाय आंनो। औलै, आजिखालिनि गथ'फोर मा बुंबावनो, उन्दै उन्दैयावनो हाबा जायो, उन्दै उन्दैयावनो हिनजाव नागिरो, मा जाबावगोन बिसोरजों? बिसोरखौनो बायदि मोनखादों आंबो बे बमा गावफैबाय थानायखौ। हामा खि मोनजानोलाय बमाखौलाय जोंनि न'आवलाय गारहरनांगौ बिसोरलाय? जोंनि न' सेरावलाय मानो बमा गावनांगौ जाखो बिसोरलाय? हा गाव गावसोरनि न'फोराव लांगोनाफोराव गावना लाहैबानो जायोना। बे जोंहानि न' सेरावलाय मा होनना गावफैनांगौ दे बिसोरो? सबाव बिसोरना मोजां नङामोनदां। मोजां नंखाथारा गथ'फोरनि आखलखौ, मोजां मोनथारा आङो। नै आसोलफोर, बे गेन्द्रा माहाजोननि फिसाजोखौ आंबो फथायनासो गारगोनब्रा। मासिदाय आंनो हराना बिसोरो। आसोल, नोंखि मोनगोन ना आरै? मालाय माहाजोननोसो हरगोन नो, नोंलाय बोरै मोनबोगोनब्रा? आंनि मथे नों मोनबोनाय नङालै। हात सत, मा मोना बेलाय, मा मोना? ओइ जानला मानला दा बुंखा। मासिदाय र' मोनारा बम जौरायहोगोन आं। र' कालि फुजायाव र' गाबोन र' थौ कालि फुजानि बम लायखानोसै आसोलफोर, गावखावनांगौ। बे नारखोनि बियावसो दा न' दांना हरांलै बमाखौ 10थासो ना मा होनो? आच्चा नोंथां, आंनो फिसाजोखौ हराबा आंबो गाराब्रा, 10थासो गारखौ हरगोन आं बे बियावसो लानि उखुम मुदायाव ना मा होनो? ओइ जाम्बाफोर, पुलिस हमजाबावनो लुबैदों नामा नोंसोरलाय? या गम मोनाखै बेथाफ्रा। थै हमबा हमदो, दरखार गैया ना मा होनो खावला? हाय पुलिसनो हरबा जानाय नङालै आंजों। थौ बमा बायना लायखानोसै आसोलफोर, मालायफोराबा गावगासिनो। आं खेरेनाय बमाखौसो गावगोनलै, आं एथम बमा गावनो गियोलै बिरादनो। थै जाम्बा, खेरेनायखौनो गावगोन नामा? एथम बमासो गावनांगौ जाम्बा, एथम बमा रायन' रायन' देनजार गोमखायो। हाथ, आं एथम बमाफोरखौ गावनो गियोलै, आं फिसा फिसा बमाखौसो गावो, आं गावालै बिदिखौ। आदसा बन्दुफोर, थौ बिदिब्ला दा बेलासियावनो बायना लायखानोसै बुरजानो, होनोसै गाबोन गावखावनायनिफ्राय हराव। थौ बिदिब्ला दखानाव थांखानोसै, थौ थौ बायना लायनोसै थौ। थौब्रा, फैसाफोरा बुरजा बुरजा लाखालै, हलेबा मनासे बायना लाबोखानांगौ। आंथ' बियावसो थिंखौसो उरायगोन दिनै, गारखाया। ओइ दखानि, बमा हर जोंनो, बमा बमा जल्दि हर। हा मा बमा नांगौब्रा नोंसोरनोलाय? लांदो बासिना, गोसोबायदि बासिना लां। मोजां मोजां खांना बमा माखा, मालायफोरनि बायदि जानला मेला फसि नङा, जा मोजां बेरखायो, लांदो बासिना। हाबाब, नंगौना नङा जाखोब्रा? लादो आसोलफोर, बासिदो, मोजां मोजांखौ बासिलै, बै गेदेर गेदेरखौ बासि, आइ फिसा फिसाखौ बासिनाङालै, गेदेर गेदेरखौ बासिना ला। आइ दखानि, मा मा बमा दंब्रा खिन्थालाय। मा बमा नांगौ नोंसोरलाय? खेरेनाय बमा दं, एटम बमा दं, रायनो बमा दं, सिंह बमा दं, आरो मा बमा रकेट दङ, आरो मा नांबावगौ चक्लेट बमा दङ, आरो मा नांबावगौ गासिबो दंजोबो, लांदोल' बासिनानै। रायन' बमाजोंलाय उखुम मुदा उरायगोन ना उरायाब्रा आसोल दखानि? आं बेयावसो न'खौसो उरायनो लांनो नागिरदोंमोनलै, उरायगोन ना उराया बायदिब्रा? हाइट, मा न' उरायलाबायनोब्रा? मालायफोरा कालि फुजानि न' न' लामाफोराव गावो, नोंसा मा उखुम मुदायावसो गावनो नागिरो? हाट, बिदिबा जानाय नङालै, हरजानाय नङा आंजों, मिथिखा। दखानि, बारा फांफुं नङा, बाराबा नोंनि बमा माखा सावना गालांना होजाजोबगोन, मिथिखा। ए साला, नों आंखौसो दमसो होबावदों ना? बेथा मोनगोन नों आंजों बाराबा दानो। हाट जाबायलै, मा गरम गरमब्रा नोंसोरलाय? हैद, बिदि जायो नामाब्रा? दे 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 दखानि, बमा बासिना होदो जोंनो, गिदिर गिदिरखौ बासिलै, फिसा फिसाया गोमथारा, बै गिदिर गिदिरखौसो नांगौ जोंनो। बेसे लायोब्रा बे गिदिरालाय? बारा लाया, 200ल' लायो, लांदो। हाट, दा मोनसे खावखुमा लांनो रोङा नों बमाखौ, फांफुं गैयालै आंजोंबा हले। खावब्ला, बमाया लादो, बमाया लादो। ओइ दखानि, दामा एसे खमायदो, 200निफ्राय बेसेथो खमायनो? 20 थाखासो खमाय। हाइट, 20 थाखा खमायनो हानाय नङा, 10 थाखा खमायनो हागोन, 20 थाखा खमायनो हानाय नङा। खमायदोब्रा दखानि, फुजानि अफार होदोब्रा, मालाय बाइक गारिफोरखौबा कालि फुजानि अफार होगासिनो, नोंहा मा बमाल'खौनो अफार होआब्रा दखानियालाय? हाइट, बिदि जाया, गारिफोरनिया बेलेग, जोंनि बे दिनै कालि फुजायाव फाननाय बेसादा बेलेग जायो, मिथिबायना? फुजायाव फाननाय बेसादा बेलेग जायो, मिथिबाय? जोंना दिनै फुजायावसो फानदोंना, बेसेबां गोबाव उनाव दिनैसो फाननो मोनदो। बिदि खम जाया, 10 थाखाफोरल' खमायनो हागोन। देलै दे लादोल' लानोसै आसोफोर, गिदिर गिदिर खोना लानोसै। होनांगौ दा हराव गाव खावनाया। लादोब्रा लादो, लगायदो लगायदो आसो लगायदो। हब्रा अरानो जोङाखै फाग्लालाय, मा गोमोरबाय थायोब्रा अरालाय। मालायफोरा होखावगासिनो, मा जोंनालाय गोमथाराब्रा। दे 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 जाबाय र' जाबाय जाबाय, गार'नोसै ना गार'दो। है ए बेरबायलै बेबो एबारबा उराय होजोबनांगौ, बेयावसो लानांगौ दिनै साला गारखाया। ओइ सोर हाराम जादा नोंसोरो हा? आंनि न'आव बमा गार'नाया हा? सोर थिनि नोंसोरखौ आंनि न'आव बमा गार'नो हा? जेबो नङालै, हेपि दिवालिसो बेयावसो। ए बुंफ्लांबायसोलां गैलालै एबारबा। मा आंखौसो बेयावसो बुंबावदों नोङो हा? गथ' साला गोरलै गोब्रामनो अबेनि बेयावसो नोंलाय आंखौलाय हा? लाजिया नोङो साला, नोंखौबा दिनै गारालां। हात आयं, हेपि दिवालिसो बमा गावदोंलै जों। आयंलै हेपि दिवालिसो, जेबो नङा जाखायो बिदिया। मा बे हेपि दिवालि बे बमा गावनायब्लानो नोंसोर आंनि न'आव गावनांगौ नामा हा? नोंसोर गावबा गाव न'आव गावहैनो हाया हा? आंनि न'आवलाय मानो गार'नांगौ नोंसोरलाय हा? मानो गावनांगौ? मा खि मोनजानायनि आंनि न'आवलाय गावनांगौ जाखो नोंसोरलाय? हात आयं, नैबे नारखोनो नोंसाजोखौ नांगौनोलै, नोंसाजो रुपाथिया बेखौ नांगौनो बेनो साला सुवादा, बेखायनो बमा गावफैदो। ए खावब्ला मा एरना होयोलै हा? मा मोजां जालाय नोङो हा? होगोन बाराबा नोंखौ दानो। ए नोंलाय माथो बुंदोंमोन दिसं बेयावसो लाहानि न'खौ बमाजों उरायनो होननानै, दाना बिदि जालायबाय हा? नोंगौखायसो नोंगौ बुंदोंब्रा आङो, हा माथो जाखो? ओमफ्राय नों मानो खिथानांगौ हा? मोद्ला साला खावब्ला साला खावब्लाखायनो गद गैया बे। आंलाय मा मिथिगौब्रा, नों बुंनायखायसो बुंदों। ए नोंसोरनि सभावा बिदिसोना हा? हाराम जादाफोर मोनजागोना मोनलाखै नोंसोरो हा? आंनि न'आव बमा गार'नो हा? नोंसोरनि सभावा मोजाङानोना? नोंसोरखौबा दिनै गारलां, बेनिफ्राय गोख्रै ओंखारला नोंसोरो, नङाबा नोंसोरखौ दिनै बिगुर बिसिजोबगोन आं मिथिखा गथ'फोर। ए गयलाल गयला खारदोलै, खारदो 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 खान्दा खारदो खान्दा, जानाय नंला खारदो, बेयाव थानांला। ए जानाय नङालै, बोराया रागा जोंबाय, खारनोसैलां। ओइ बेयावसो नोंसाजों आंनो हराबा गाबोन गावफैबावगोनसो आं न'आव, न'खौनो उरायगोन आं बुंजो मा बुंगोन आंजों मिथिखा। साला हारामिफोर अबे अबेनिफ्राय फैयो साला मुरख'फोर, नोंसोरखौ फैबावलायनोसै खेबसे गवा नोंसोर आंजों एबार। बिसोरनो साला दाखालिबो बमा गारहरबाय थानाया। अ बिदिसो बिसोरना मथलबा, गारा नोंसोरखौ र' एबार। माथो मालायफोरा गावखावगासिनोब्रा, दि लगायदि लगायदि जाबोदि होखावनोसै दाम दाम दुम होनलायनाय। र'ब्रा जोंथ'वाखै, बै बेरबायलै बेरबाय एबारबा गैलालै गैला।